सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोना नोंथांनि रेशन कार्डआव साबेसे मानसिनि नाम दं माब्रै नायो बेखौ नायनानै दिन्थिगोन आङो आरो लोगोसे नोंथांमोननि रेशन कार्डजों साबेसे मानसि दं बेखौ नायनो हागोन आरो बेसेबां केजि माइरं मोनो बेखौबो नायनो हागोन। भिडिअखौ जागायजेननोसै आं नायनानै दिन्थिनोसै। नोंथांमोना मोनसे एप्सखौ डाउनलड खालामनांगोन। बे एप्सआ जाबाय नैबे मेरा रेशन। आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना होगोन। बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना प्ले स्ट'राव थांगोन, बिनिफ्राय डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। नैबे खनायाव फार्स्ट टाइम माबा अपेन खालाम बेबायदि श' जायो। ओमफ्राय नैबे साइडआव होनानै लेंगुवेज सेलेक्ट खालामना आं इंलिसखौ होगोन। इंलिस होना लागोन, नै इंलिस होबाय। होमबा बेबायदि ओंखारगोन, बेबायदि श' जागोन। ओमफ्राय साबेसे मानसि दं नायनोबा नैबे रेजिस्ट्रेसनाव होना होदो। क्लिक थुनानै नैबे रेशन कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय। आं थुनानै नायनोसै साबेसे मानसि दं, आं नोंथांमोननो देखायनोसै थुनानै। होमबा रेशन कार्ड नाम्बारखौ थुदो। आं रेशन कार्डनि नाम्बारखौ थुखांबाय। दाना बिनि उनाव नैबे साबमिटआव होना होनोसै। आं प्राइभेसिनि थाखाय माबाखौ रेशन कार्डनि नाम्बारखौ ब्लार खालामबाय। ओमफ्राय नैबे साबमिटआव होनोसै आङो। नै साबमिटआव होबा नै बेबायदि ओंखारबाय। कार्ड नाम्बार ओंखारबाय, ओमफ्राय स्टेट ओंखारबाय, हम डिस्ट्रिक्ट, स्किम एड्रेस ओंखारबाय। ओमफ्राय नैबे गाहायाव माबा ओंखारदों, नै फेमिलि सासे दं, जोंना साब्रै दं ओंखायनो साब्रै ओंखारबाय। नै साब्रैनि। दाना आं बेक थांफिननोसै। नोंथांमोना बेबायदि नायनो हागोन। ओमफ्राय आरो दाना माइरंखौ बेसेबां मोनो बेखौबो नायनानै दिन्थिसै आङो। बेक थांबावनोसै। ओमफ्राय नैबे न' इयार इन्टार नैबावहाय थिक होनोसै। ओमफ्राय बाव नै माबाजों नोंथांमोना आधार नाम्बारजोंबो नायनो हागोन, रेशन कार्डजोंबो नायनो हागोन। आं माबा रेशन कार्डजोंनो नायनानै दिन्थिनोसै। बाव नाम्बार थुबावनांसिगौलाय आरोबाव रेशन कार्डनि। अब्लानो बेसेबां केजि मोनो, बेसेबां बेलेन्स दं बेखौ नायनो हागोन। आं थुनोसै। ओमफ्राय आं रेशन कार्डनि नाम्बारखौ थुखांबाय। बेनि उनावहाय नैबे साबमिटआव होनोसै। आधार कार्डजोंबो होनो हागोन नोंथांमोना। आं रेशन कार्डखौनो होबाय। रेशन कार्डखौ मिन्थियाबा आधार नाम्बारजों होना होबानो जाबाय। जायनि आधार माबा जाखानाय, आधार नाम्बार रेजिस्टार जाखानाय बिथांमोना होनो हागोन, नायनो हागोन। आं साबमिटआव होनोसै। नै ओंखारबाय। बे एड्रेसफोरानो ओंखारजोब्बाय दहायनियानो। ओमफ्राय नैबाव गाहायाव दं नै राइस। आंना बेलेन्स गैला माने आं माबाखौ माइरंखौ लायखांबाय। जुदि नोंथाङा लायाखैबा नैबाव खय केजि मोनो नैबाव बेलेन्सआव थायो। ओमफ्राय जुदि लाबोखाबायबा होमबा नैबे एल'केसनाव थायो, लकेसन। जोंना 20 केजि मोनो साब्रैनि, सेरबा हिसाबै। नोंथांमोना बेबायदि नायनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै। दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो नायनो रोंसिगोन रेशन कार्डआव साबेसे मानसि दं आरो बेसेबां केजि माइरं मोनो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।